Tanggapan kita yang pertama itu lawan tadi supaya si Bubaga bersama yang last fight itu ini, fight mulai itu ini. जों दिनै वान डे सेमिनार काउन्ट और टेकिं सेरेमनी जों वाइटिएफ जों महाराष्ट्र महाराष्ट्र नामनि सिनांगो जों सेमनो दिनै जे बसकानि चबानो क्राक खाने बागैसो और नै के अपने बागै जों वाइटिएफ रंताय बति साना नंनाय इनकारेज खाने नंनाय और नै दिनै उपकार खाजा दं दिनै सिनियर महाराष्ट्र फायनाय मसंगा कांगा बुजंनाय तेरे उयो रंनाय दिनै डलाय डिस्ट्रिक्ट उयो रंना कांगा बुजंनाय बो बसकां पति जों फाइट खानाय अब कांगा बुजंनाय